गोसोखांगोन जे जोंनि ओनसोलाव आर्मि केम्प दंमोन, सिआरपि केम्प दंमोन। जोङो बावहाय एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसनफोर दङमोन, एनडिएफबि दंमोन, बिएलटि दंमोन। जोंनि गेजेराव गोजोन गैयामोन। दिनै नोंथांमोना गोजोन फैबाय। गोजोन फैफिननानै दिनै साफ्रोमबो नोगोरारियानो न्याय मोन्दों आरो जौगानायाव हाबाफारियाव बाहागो लानो हादों। गरम गरम खबर होननांगौना थाजा थाजा होननांगौ जाखो लोगोफोर आंथ' बारा मिथिला। दिनै नोंथांमोननि गेजेराव आं थामदिनाव लिरखादों जे इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि माने राजु कुमार नार्जारि बे सारा दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों। बिथाङा मिडियाफोरनि गेजेराव बुंदों, मिथिनो मोननाय बायदिब्ला फैबाय थानाय 2025आव जेनाखि बिटिसिआ जानानै थांगासिनो दङ, बे बिटिसि इलेक्सनाव माब्रैबा जे इउपिपिएलआ माने आख' एबार प्रमद बर' सरकार जे जाफिननो हागोन, बेनि माखासे बिथा खालामनानै दिनै गासै 40टा ब्लक मोनब्रै जिल्लायावहाय 40टा ब्लकखौ दिनै दाफुंना लाबाय होनना बुंदों आरो दा मोन 9था दंबावो आरो बेखौ दाफामसिगोन। दा मानि थाखाय दाफुंनो बेखौ क्लियार बुंबाय। आं बुंबाय थायोबाथ' भिडिअआ गोलाव जानो हागौ, नङा होमबा? स' गतिके आं बुंबाय थानाय नंला। नोंथांमोननि खोनासंबानो जाबाय, मानोना बियो मिडियाफोरनि गेजेराव माने सोंनायाव बिथाङा दिनै फोरमायनानै होदों आरोखि जे फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ बेसेबां स्ट्रंआव दङ। बे बाथ्राखौ दिनै राजु कुमार नार्जारि सारा बुंबाय आरोखि। फैदो लोगोफोरब्ला आं मानो गोबाव खालामनो, आं बुंबाय थानो बाबाय। नोंथांमोना बियाबनि बा 40था ब्लकनि मोनफ्रोमबो कमिटिखौ, इउपिपिएलनि कमिटिखौ गोदानै दाफुंनाय जाबाय आरो जोंहा 10था जिल्लानि गेजेराव 9था जिल्ला, चिरां जिल्लाखौ बाद होनानै चिरां जिल्लायाव जिहेतु जोंहा बिसायख'थि दंमोन, जों बेखौ दाथ'वाखै। नैबे 30 थारिखआव जोङो दानो नागिरदों। गतिके 9था जोंहा जे जिल्ला दङ आरो गासै 40था ब्लक गासैखौबो जों गोदानै दाफामफिननाय जाबाय। दाफामफिननायनि थांखियानो जाहैबाय 2025 मायथाइयावहाय आख' एबार प्रमद बर' सरकार। थारैनो प्रमद बर' सरकारा 2025आव फैमारगोन ना? जे मुलाया देरो बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो। नोंथांमोना नुबाय दाखालि सिडली बियाबनि जे बिसायख'थि, जोंनि सारा भारतनि गेजेरावनो बांसिन मार्जिन लानानै देरहानायनिफोरनि गेजेराव जोंना सिडली बियाबाबो मोनसे। आसामावथ' बयनिफ्रायबो बांसिनखायानो मोनबा समस्तियावहाय। गतिके बिलाइ गांनै मुलाया दिनै देरजेनबायब्ला 2025 मायथाइयाव मुलाया बेसे गिदिर जाहैगोन बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय। प्रमद बर' सारा गावनि दिनैसिमनि जिउआव बर' हारिनि अनगायै गुबुन सिन्था बिथाङा खालामफेराखै। बर' हारिजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि जन'गस्थिनि मोनथाय थामोनथा आरो समानै जौगालांनायनि जे थांखि, बे थांखिखौनो लानानै बिथाङा थांनाय 30सो बोसोर बिथाङा नांथाबनानै दङ। बिथाङा मोनसे जोबोद निखावरि न'खरनिफ्राय, गरिब न'खरनिफ्राय फैनानै दिनै जे जोंखौ दैदेनफैनो हादों, जोंनि समाजखौ दैदेनफैनो हादों, बेखौ नोंथांमोना दाखालि बड'लेण्ड महोत्सबनि गेजेरजों एकदम जल जल फट फट नोंथांमोना नुबाय। बेनिफ्राय देरसिन एचिभमेन्ट जेबो थानो हाया। जोंनि भारत बायदि इसिबां गिदिर मोनसे हादोरनि जे गाहाय मन्त्रि, जे प्रधान मन्त्रि, बे प्रधान मन्त्रि बिथाङा फैनानै जोंनि बर' माहारिखौ बाख्नायफैनाय, जोंनि बर' माहारिनि जे बिथांखिफोर दं बेजों गावखौ लोब्बा लाखिफैनाय आरो इयुनाव बिथाङा जोंनि माहारिनि जे माखासे एजेन्डाफोर दङ, बे एजेन्डाफोरखौ गासिबो गावनो मावफुंनानै होगोन होननानै जे रादाय होबाय, बेनिफ्राय देरसिन आरो जेबो थानो हाया। बेनि थाखाय आं प्रमद बर' सारखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ गोजोन्थों होनहरदों आरो बिथांनि गोलाव जिउनि आं इसोरनाव आर'ज गाबदों। आरो जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो जाथि जन'गस्थिनि सुबुंफ्रा प्रमद बर' सारनि आखाइखौ गोख्रों खालामनाया मोजां, जाहाथे बिथाङा इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन खामानि मावलांनो हायो। बेरेखा हान्जानि सायाव माबा सार, जिहेतु नोंथांमोना सिडली इलेक्सनाव मोनसे अभिगता मोनबाय, जिहेतु देरहाबाय। रायजोनि गेजेराव बेबायदि खुला मेलायै बुंनो हाया। जायफोर मानसिफ्रा दिनै जोंनि रन्जन दैमारि सारखौ जोंनि जोबथेसालिनिफ्राय बख'फिननायनि हाबाफारिखौ लाबाय थादों, बिथांमोनाव सोंबा नोंथांमोना मिथिगोन जोंनि सरकारा, जोंनि दैदेनगिरिफ्रा बिसोरखौ माबायदि मदद होदों। सिंजों सिं जे जों मदद होगासिनो दं, जों जे खामानि मावगासिनो दं, बिथांखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै लाबोनो। रन्जन दैमारिया जाहैबाय जोंनि हारिनि सासे हिर', बिथाङा जाहैबाय जोंनि दैदेनगिरि। जोंनि बर' माहारिनि थामोनथा, रैखाथि आरो मोनथाय बेखौ एनसर खालामनो थाखायनो बिथाङा गावनि दिनैसिमनि जिउआव जोबोद गोब्राब खामानि मावबाय। बिथाङा जोबोद, जुदि बर' माहारिया दिनैनि थाखोसिम सफैदोंबा बेयाव रन्जन दैमारि सारहाबो गोबां बिहोमा दङ। बिनि थाखायनो जों बयबो लुबैयो जोंनि रन्जन दैमारि सारा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनांगौ।
माखासे दायाव UPPL निफ्राय आं दहायनो बुंदों जे मददखौ जों होबाय थादों दिनैहाय जायफोर सुबुंफ्रा बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बरननायाव दैदेनगासिनो दङ आयेननि खामानिखौ मावगासिनो दं सुप्रिम कर्टआव खामानि मावहैगासिनो दं लयारफोरजों खामानि मावगासिनो दं बेखौ नोंथांमोना सोंबानो मिथिगोन आं बुंलायनांगौ बाथ्रा नङा बेयावहाय जोंनि UPPL निफ्राय बेयाव फुल सापर्ट दङ आरो जों इसोरनाव आर'ज गाबो जे रन्जन दैमारि सारा थाबैनो जेलनिफ्राय ओंखारबोनांगौ थेंक इउ गादबनो नाजाबाबो गादबनो हायासै मा बुंनो सानो बेरेखा हान्जा होननानै जोंहा बेबायदि गैला बेरेखा हान्जा थाथावना बाथ्राबो नङा नोंथांमोना मेगन मेसेबनानै खनसे जुदि सानहरोब्ला 2020 मायथाइयाव UPPL सरकार फैनायनि सिगां 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकार दङमोन मेगन मेसेबनानै सानहरोब्ला 2028 मायथाइनि नोंथांमोननि उदालगुरि दरंनि रायट गोसोखांगोन 2012 मायथाइनि क'क्राझार चिरां धुबुरीनि जे रायट बेखौ नोंथांमोना गोसोआव फैगोन नोंथांमोना सानगोन जे 2014 मायथाइयावहाय जोंनि मानसिफ्रा जे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि बर'फ्राबो जे रिलिफ केम्पआव थानांदोंमोन बेफोर जिनिसफ्रा नोंथांमोननि खर'आव सौफैगोन मेगन मेसेबब्लानो नोंथांमोना मेगन मेसेबानो मिथिगोन बै समाव माबायदि दादागिरि गुन्दागिरि दङमोन जोङो गावनि गोसो बायदि भट होनो हायामोन खोमसिबानो जों गिनो गोनां जायोमोन मेगन मेसेबबानो नोंथांमोना गोसोखांगोन जे जोंनि ओनसोलाव आर्मि केम्प दंमोन CRP केम्प दंमोन जोङो बावहाय एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसनफोर दङमोन NDFB दंमोन BLT दंमोन जोंनि गेजेराव गोजोन गैयामोन दिनै नोंथांमोना गोजोन फैबाय गोजोन फैफिननानै दिनै साफ्रोमबो नोगोरारियानो न्याय मोन्दों आरो जौगानायाव हाबाफारियाव बाहागो लानो हादों सोर गाबोननि दिनावहाय जिखिनि बेल हियारिंआव